guys, welcome back. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। आच्छा ओमफ्राय दिनै आङो दंफैयो नै राबार बागानावहाय। राबार बागानाव राबार हानो नागिरदों आरोना। नै दंफांखौ नायनो हागोन नोंथांमोना। बे बागानावनो आरोना जोङो राबार हायो। ओमफ्राय दा दिनै माने रबर हानो थाखाय इयाव फैदों आरोना। नै आङो सिखा लाबोफादों, नैबे रिटि। बे जाबाय जेबं नाइफ। जेबं नाइफ होननानै बुङो आरोना बेखौ। बेजोंनो हायो आरो बुस्थुखौ। नै नायनो हागोन। बिराद गोबौ आरोना बे बुस्थुआ। एसेयावनो एसे आखाइफोर बौलाबायो। थ' आं बेखौ इयाव बिखबाव सोफिनबाय। ओमफ्राय नैबे जाबाय रिटि। रिटिखौ माने आङो लाफाखायो आरोना। एसे बौवा मोनबाथाय माने उनो आरोना। थ' लेट्स गो गाइस, नायनोसै। नोंथांमोनाबो जुदि नायनो गोसो दंब्ला नायनो हागोन भिडिअखौ। राबार हानायखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनि। थ' गाइस नायलांदो। बेबायदि हायो आरोना जोङो। दा अनेकआ गोबाङा माने गोबां बेलेग बेलेग फर्मुलाजों हायो। दा आङो बेबायदि हायो आरोना। नायबावनो हागोन र'। नै सब गाहायाव मोनहैजोब्बाय आरोना हानाया। ओंखायनो हानो बिराद दिगदार जायो। जलाय गुसुंखायनो थाब हानो हाया। थ्रेद होनलांलायो आरोना हानायाव। ओरैबायदि। सिखाखौ फार्स्टआवनो नै इदि लाबाय, इदि नारखोग्रोबाय। ओमफ्राय ओरै होबाय आरोना, हालांबाय थाबाय। मानसियानो जलाय गसंलाय खालामनाङो, बिराद खस्थ' जायो आरो थाब हानो हाया। जोङो हागासिनो आरोना नै। जोङो हालांबाय थागोन। खमबाबो बे बागानाव गासै 600 दालसो दङ आरोना। जोङो बे 600 दालखौ हाजोबो। बेबायदि हायो आरोना। माबायदि हायो होनना बुंबा माने सिखाया बिराद गोबौ जानांगौ आरोना। सिखा बुदुला हाबाथाय आथायाबो गनो नागिरा। ओमफ्राय हाख्लाब हुख्लाबबो बारा जायो आरोना। ओंखायनो गोबाव जानांगौ। ओंखायनो रिटिबो लाखाखायो आं। रिटिखौ पकेटाव लाफाखायो आरोना। माने गाइस आथाया दिनै बिराद खम जागोन आरोना। माने ओंखाराखै दिनै। टाइमाबो एसे बारबाय नालाय। फुङावनो हानांगौ, खिन्थु नै दायो टाइमा 10:30 जाबायदां। फुङाव हानायबा एसे बुरजा ओंखारगौमोन आरोना। दा फुङाव हायासै। ओमफ्राय गाइस नै दाख्लै जोङो हानायमोन नालाय। मैया जों हानायमोन। ओमफ्राय दा अखा हाना होदों मैया। जोङो फुङावनो हाफैनायमोन, ओमफ्राय अखा हाना होबाय। माने खायसेखौ खांस्लाबनो मोनासै आरोना। नै बेबायदि जाना थाबाय। ओरैनो लस जाबाय आरो जोंहा। ओमफ्राय दा बेबायदि दै थानायखौ गारनानै बिदि खालामना दोनग्रोनांगौ आरो फार्स्टआव। बिदि खालामनानै ओमफ्राय हादो। हाखांनायनि उनावसो बे खुरैखौ बेलथायफिन आरोना। एसे दै सर'ना थायो होमबानिया। नै बिदि बेलथायखांनानै बिदि खालामना दोनदो आरो। नै गाइस बागाना बेनो आरोना जों हाग्राया। नै बेबायदि बागान फुरा इयाव गासै 600 बेबायदि दङ आरो जों हाथारनाया। बाट फिसाबो दं। फिसा आथा ओंखारबाङा। नै बेबायदि आरोना जों हाग्रा बागाना। ओइथिं साहा बागान दङ।
नै बेबायदि आरो गाहाय ना बुस्थुआ गोलोमलायजोबखायो आरो नै गस्लाया सिजोबखायो गोलोमलायखायो ओरैबायदिखा नै इदि दै थाबाथाय बेखौ ज्राव गारदो फार्स्टआवनो गारनानै इदि खालामना दोनदो उनाव खादो आरो होमबाना दैया सर'ना थायो आरो एसे फ्रायानो खांनो मोनाखै नालाय मैया अखा हानानै ओमफ्राय दैया सिरिजोबना थाबाय ओमफ्राय नै दा खुरैयाव दै गोजा आरो बे साइडनिया नै गारनाङो फार्स्टआव गारग्रोदो ओमफ्राय ओरै जोख्लोबना दोनदो ओमफ्राय हादो आरामनो स्रेद स्रेद फैखायो गाजा नांखायो हानोबो बिराद गाहायलै गाइस नै जनांखायोसो आरोना बिराद मेङो गोलोमजोबखाखायो आरोना देन्जारनो उपाय गैया हानांगौ जायो गाहायबाबो गाहायबाथाय हास्राखाया आरो थाब हानो ओरैबायदि खस्थ' जाखायो थाब हानो सानबाबो माने जाया आरो दैया नै आथा बायदि खिन्थु आथा नङा इयो दैसो नै दैजों आथाजों लगायबाय आरोना खांनो मोनासै नालाय गुफुर जाना थादों आथाजों दैजों लागाव खस्थ' मस्थ'बाबो आच्छा गाइस जोङो नै सागालाव दंफैयो दहाय हानायनि सागालाव आरोना जोबहांहां जाबाय नै बेसांल'सै इथिं खिथियावलाय बेसांल'सै आरोना जोबसिगोन बारा बावला आरोना जोबथारसिगोन हाखांसिगोन मथा मथि जोङो 350 दालसो हानानै दोनसिगोन आरोना नै सागालाव दंफैयो आरोना बिथिंना एसे गोजौलाय आरो हानो मोजां आरो बिथिं एसे गोजौ थाबबो हाखाङो आरो बिथिंबा एसे गोजौ नालाय हानो मोजां जोङो बेखौ हाखांनानै मथा मथि जोङो 3 घन्टा 2.5 घन्टा बिदियाव खांगोन आरो एसे गोजौबाथाय थाब हायो आरो हानाया गाहायबाथाय देन्जार गोबाव लाखायो गाइस माने सिखाखौ ओरै लाबाय दा सिखाखौ बिदि लाबाय नै ओरै लाबाय ओरै दाखोनखौ ओरै हमबाय ओरै बोखाबाय आरोना बेयाव ओरै बोखाबाय होबाय ग्रेट होनायना जाबायानोसै आरो सारि गयनि फाथैनि बारि रोमै हाजो बेसे हायनारि जोंनि खौसेथिखौ सिफाय हाया रावबो आच्छा गाइस जोङो हाखांबाय आरोना हाखांनानै नै दावगागासिनो आरोना माने आवगायगासिनो थांसै नै दहाय जों फार्स्टआव हानाया नै फार्स्ट टाइमाव हानाया नै इदि गना थादों आरोना बारा गवाखै दिनै आथाया बारा गखानाय नङा माने जोङो टाइम बारनानैबो हानाय जाबाय आरो माने गरमबो एसे गरमबाथाय गनो नागिरा आरो दानिया गाइस नै माने आथाखौ खांनो थाखाय थाम-थिम जाबाय आरोना दायो रेडि जाबाय नै आं मा लाबोदों नै दुंग्रु गंथाम दं ओमफ्राय बाल्थिं गंनै दं नै बेयाव खांसिगोन आरोना खांनानै जोङो साइकेलाव थिखांनानै लाङो जोङो दहायनो हाखांनानै खमबाबो 2 घन्टा एसे बारा जाबाय आरो टाइमखौ नायोब्ला ओमफ्राय दा ओंखायनो जोङो खांनोसै आरो ओरैनोलाय 3 घन्टाबाबो गगायामोन खिन्थु दिनै थाब गगादों मानोना जोङो दहाय सानाव हादोंना जोङो सानाव हानायखाय ओमफ्राय थाब गवाखै आरो ओमफ्रायो बोथोरा गरमबो एसे गरमबाथाय गखाया आरो बेबायदि ओंखायनो दिनै थाब गगाबाय ओंखायनो जोङो गगायैखौ नायनानै जों खांनांसिगोन आरोना जोङो नै खांनो थाखाय रेडि जाबाय दा आङो खांनायखौ ससे नोंथांमोननो खोन्थानोसै ओमफ्रायथ' खोन्थाजोबनो हाया नोंथांमोननो मानोना भिडिअ'आ गोलाव जागोन आङो दुंग्रु मोनसे ओमफ्रायो बाल्थिं गंसे लानोसै आरोना खांहैनोसै
आङो नै रबर गुदियावहाय मोनफैबाय आङो नायनोसै आंथ' दहायनो बुंखानायसो नङा होमबा दिनै आटाया खम गगोन होननानै जोङो टाइम मथे हायासै नालाय टाइम मथे हायाबाथाय खम गखायो आरो नै बिदि गदों आरो बिराद खम आरो आटाया दिनै नै बहुद खम आरो नै सिगां गनायालाय नै इसां सिन जाफैना दंमोन खिन्थु दिनै बिराद खम गदों आरोना जोङो टाइम मथे हायासै नालाय आरो गरमबो आंथ' दहायनो बुंखादोंमोन खम गगोन होननानै दा खम गमारदों आरो थ' गाइस नायलांदो आङो खोन्थानि एसे एनै खांनायफोरखौबो नै बिदियाव हमनानै डाइरेक्ट लखबो आरो जोङो खायसे माबायोबो बिलाइफोरजों स्क्रेपफोरजों माने हल'यो आरो खिन्थु जों हल'आ टाइम नाङो बिरादनो बानाय मोनो बाल्थिङाव फार्स्ट लखब जेनबाय आरो बेयाव नै एसेनो आरो बेना बेसेबां गदोंथाय बेनाबो गैखाया गखाया इनालाय नै बारा गैस्राखाया आरोना नै ओरैबायदि खम गदों दिनै आटाया एकदम दाउखि सिलिं बायदिस्राखा फुरा दाउखि सिलिं बायदि ओइ 15 खानसो मोनबाबो जाबाय बिराद खम गदों आरोना मा होनबावनो नै एसे लथार नै सिगां गनाया एसे बुरजामोन दिनै गनाया बिराद खम जोङो बिदिनो माने गासैखौबो खांगोन आरो बिदिनो खाङै खाङै दुंग्रुआव सोस्लायगोन आरो जोङो बे बाल्थिंनिफ्राय दुंग्रुआव डाइरेक्ट लखबनो दिगदार जायो नालाय ओंखायनो बाल्थिं लाना खाङो आरो बिदि लानानै स' लखबसिगोन आरो दाहाय आङो लास्टाव खोन्थागोन बेसेबांसो दुंग्रु जादों बेफोरो एसे ओंखारसाबदों आरो आटाया नै गगायाखै दाबो गगासिनो बिदिनो खांजोबगोन आरो बेखौ आदसा गाइस आङो खांबाय थादों आरोना माने खांबाय थानायाव भिडिअ लानो दिगदार जायो ओंखायनो आङो भिडिअखौ दोनथ'नोसै दोनथ'नानै आङो दाहाय लास्टाव खोन्थानोसै आरो नोंथांमोननो बेसेबां ओंखारदों ओरैनोलाय दिनै बहुद खमखौनो होनजायो आरोना खमबाबो 50 थांनो हागौ 50नि एसे बाराबो जानो हागौ आङो एसेबां हमनो हाला आरो दा दुंग्रुआव सोबासो मिथिसिगोन बेसेबां जामारगोन दुंग्रुआवबा हमनो हागोन आरो दा खांनायावबा हमनो हाला बेसेबां जामारो आदसा थ' गाइस नै दुंग्रु मोनसेया फुल जाबाय इयो नै दुंग्रु मोनसेया ओमफ्राय दुंग्रु मोननै दंबावो ओमफ्राय दा बिसोर मोननैयाबा फुल जादोंना जायाखै आङो दा खोन्थागोन दायो खांनो गोनां दंबावो खांजोबाखै खांगासिनो आरोना खावसे जोब्बाय होनजायो दा खावसे दंबावो आरो आदसा गाइस खाङै खाङै जोबसिगोन आरोना एसे दंबावो ओमफ्राय दा नोंथांमोननो हिसाब होनायनि सम जाबाय आरोना हिसाब होनोसै आं नोंथांमोननो बेसेबां ओंखारखो नैयाव नै दुंग्रु मोननै दङ इयाव बेयावथ' फुलखा नै दुंग्रुआ फुलखा इयाव ओमफ्राय नैबेयाव एसे बारा गैया आरो इयाव माने आधा गैजोबा इयाव खांनो गोनां दङ नालाय एसे फुरा फुरि आधा जानो हागौ आरो बियो दुंग्रुखौथ' जोङो मोनथाम लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय दुंग्रु मोनसेयाथ' ओइथिं सोनाब गालाव दङ आङो बेखौ फुल खालामनानै दोनखाबाय ओमफ्राय नै इयाव मोनसे दङ बेबो फुलखा ओमफ्राय नैबे आधा थांगोन होननानै सानदों आरो ओमफ्रायथ' नैबे सोनाब गालाव दोननाय दुंग्रु ओमफ्राय नैबे बे मोननैया माने 20 लिटार जायो आरोना ओमफ्राय दा 20 लिटार जायोब्लाबो 20 लिटारनि एसे बारा थायो आरो जाहायो खमबाबो 22 लिटार 23 लिटार बिदि जाहैयो आरोना ओमफ्रायो बेथ' 15 लिटारसो जाहैयो इयो बारा जाहैया इयो एसे फिसा ओमफ्राय 15 लिटार जायो होमबाबो माने एसे बारा जाहैयो आरो बुस्थुआ 16 17 इदि एसे बारा जाखायो नालाय दा बेखौ नायोब्ला थिं 50नि आप जाहैसिगोन आरो 50 55 बिदिनो 54 बिदि जाहैनो हागौ स' गाइस थेंक इउ फर वाचिं गोदान भिडिअजों लोगोसे थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय नै जोङो लड होबाय आरोना साइकेलाव गासै टिंकि मोनथाम माबा दुंग्रु मोनथाम नै इयावबो दं मोनथाम माने बेथ' फुलखा नैबे फुल ओमफ्राय नैबो फुलखा ओमफ्राय नैबे आधा आरो
गासै आं दहायनो खोन्थाखाबाय 54 लिटार 55 लिटारसो ओंखारनो हागौ आरो ना